आंनि बे बेरि पनिउटिसनाव गासिबो फिन बरायना थाबाय नै जों दिनै माने मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना माने आं दिनै रडआव थांदों लोगोफ्रा गोबाव जाबाय भिडिअ लाबोया नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा बिदिबा नायलांबाय थादो जागायलांसै लोगोफोरथ' नै जों दा ब्रिज मोनबाय थांबाय दं आरोना रडआव लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगो फाइनालि जों दा रडआव मोनफैबाय आरोना बारा सारा फैनाय सिनि बारा देखायाखै बिराद गरमथार नै जों दा मार्केटाव मोनबाय जों माने बिउटि पार्लाराव थांदों आरोना लोगोआ माने मोखां नाजाहांदों बेनि थाखाय जों थांबाय दं दुर्गा फुजानि एसे अफार होदोंनो मोखां नाजों थांबाय दं जोबोद गरम जों माने दखान जिं जिं थाबायबाय दं आरोना मार्केट जिं जिं नैबेनो मेन हाइ रडआ लोगोफोर जों दा बिउटि पार्लाराव मोखां स्किनिं नाजानो थांबाय दं जोंहा बसआ नै सिगांनिया नैबे खोदोमतला आरोना जों मोनफैबाय बिराद सान्दुं गोसा नैबेखै दाउला हटेल ना बाजै हटेल दं आरोना नोंथांमोना गल फाइनालि जों मा होनो खोदोमतलाव थांबाय दं आरोना नै बसआ जोंना मोखां नाजायो नो बस दुर्गा फुजानि जों दा थांबाय दं सानैजों आं माने गरम एसे मोखां सुबाय थाबायबाय दं आरोना जों माने नै बसआ मोखांबो नाजागोन आरो बायदिसिनाबो खालामगोन दट दट बायदिसिनाबो खालामो बिथाङा माने दुर्गा फुजानि सिख्लाफोरनो सिलायनो गारनाय ना बस नङा जोंफोरासो गैया खेला मोनगोन ना मोना दुर्गा फुजायालै सासेबा नाब्रा गैया गैया जों थांबाय दं नै हाइ रडआ बेनो बिदियानो रोङा बिथाङा आंनिफ्राय बांसिन सिख्ला फरायनो हायो आरोना दा हिनजावफ्रा गैया माने साब्रै साबासो थायो जों आंजों सासेबो गैया आरोना नोंथांमोनाथ' मिथिखागौ फुजाफ्राव आंखौ सिंगेल नुखायो नों ना बस नै बिथाङा एबार फुजायाव नायदो एबार बिथांजों साब्रै साबा थागोन ना थाया मा खारा नङानोमोन ना जों दा मोनसिगोन आरोना बारा गोजान नङा ससेल'सो लोगोफोर माने दा जों बिउटि पार्लाराव मोनफैबाय आरोना नोंथांमोना जुदि खानायफोर जुदि बोनोबा बोनफैनो हागोन नैबे सारियालि जायोना बे सारियालि जायोना ओइ पार्क दङ बे मोनसे खाम्फा दं खाम्फानि बिल्डिंनि सायाव फैबानो डाइरेक्ट मोनो आरो गोजौ कालार बिउटि पार्लारानो जोंना दा हिर'आ माने खानायखौ काटिं खालामखांना फैबाय आरो नायदो महरखौ दुर्गा फुजानि महर सिख्लाफोरनि माबायदि नुदों माने बिउटि पार्लार सिङाव माने बक्स दामनायखाय आं माने भिडिअ लायक आरोना कपिराइट फैनायनि थाखाय नङाबा बेसे हिट नुदों मालाय हिर'खौ सोर सिख्लाया साबजायालै नायदो ओमफ्राय आंनि खानायखौ माबायदि नुदों मालाय दुर्गा फुजायाव साबेसे लागोन सानैसो लागोन लोगोफोर सिख्लाफोर जायनो नुयो बेखौ लोगो हमबानो जाबाय बिथाङा एसे मालायखा टेनसन गैया दुर्गा फुजायाव बेरायनो थांनो जाय नुयो जों दा एसे मार्केटखौ एबार ड्रेस नायलायनोसै आरोना बेलेग साइडखौ बिदियाव नायलांबाय लोगोफोर माने इमान गिदिर मार्केटआव बिनि गस्ला साबजानाय फाग्लासो माबायदि गस्ला नांगौ गेजेर जागोन नायासै इमान गिदिर मार्केटआवनो इनि गस्ला गांसे साबजानाय गैया नों फाग्लासो बिनि कम्पानिया माबायदि जानानै गोदान गोदान अफार जानानै आर्मिखौ लोगोफोर माने मार्केट गिदिरफोराव जुदि सिख्लाफोर लोगो हमनोबा आरो ड्रेसफोर गानना फैदोंबाथाय गानथ'नो हायोना आरोना दसेनो आं बे जिन्स गस्लाखौ गानथ'नानै बेरायगासिनो आरोना टेनसन गैया ना मा बस सिंनिया नै माबायदि बुख्राखा ओमफ्राय आं गाननानै आधा घन्टासो बेरायबाय मोजां नुदों नुवाखै बस अब्ला आं एसे फुल हमनाय केमेराखौ बिसानाव गाननानै दसे सिख्ला लोगो हमनाय बिन्दासनो मार्केट गिदिरफ्राव बिदिनो हायो नों लानाय आदा खोला दिनै आं इनिफ्राय फैनाय मोजां नुदों
गस्ला बोरायबाथाय आथिखालाव मार्केट गेजेराव सोलायखौ नुनो थांबाय दा रावबो मिथिया माने दा रावबो मिथिया लोगोफोर जोंना मार्केटाव फैनायनि समावल' नाय दं लोगोफोर मार्केट गिदिराव फैबा माबायदि नुयो नुवाखै सिगाङावबो जों दा बेनिफ्राय ओंखारलांसिगोन जों बिथाङा हाजिरा मावफैदो लोगोनाव दा हाजिरा मावफैदों बिथाङा ओरै फन बिथाङा हाजिरा मावफैदों उफाय गैया सबजानि हाजिरा फैसा गैथारा माने सबजानि फैसा गैथाराना उफाय गैयानो होमबा दसे माल रोगाग्रा जादों माने बिराद फैसा मोनो बिदि माल रोगाबाय टाउनाव माल रोगाग्रा थांदों ना हाजिरा मावफैदों माल रोगाग्रा जादों लोगोफोर दुर्गा फुजायाव भिडिअआ बेखिनियावनोसै आरोना ओरैनो जाब्बा जुब्बा भिडिअ बानायलाबायबाय लोगोफोर नेक्स्टआव फैनानै माने मोजां भिडिअ बानायसिगोन माबायदि जागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय